खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसनि गाहाय मावख'आव बिटिसिनि आबाद बिफाननि EM ज्ञानचान्द दास आरो MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनहा आबादारिफोरनो पावार टिलार राननानै होदों। आबादारिफोरखौ आबाद बिथिङाव थुलुंगा होनो थाखायनो आबादारिफोरनो NF-SM आरो HMNEH बिथांखिनि गेजेरजों पावार टिलार आरो एरिकानार हार्वेस्टार राननानै होदों। सिगांनि समावबो खेबनै खेबथामसो राननानै होखांबाय उननि समावबो राननानै होबावगोन होननानै फोरमायथियो EM ज्ञानचान्द दास बिथाङा। बेनि अनगायैबो सिगांनि समनिफ्रायनो जायफोर बिथांमोनहा वाटारमिलननिफ्राय लानानै जुखामनि आबाद मावबोदों बिथांमोननोबो टाटा य'द्धा गारि राननानै होनो थांखि लादों आरो बेखौ फेब्रुवारि 5 नङाब्ला 6 नि गेजेरावनो राननानै होगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। आसाम अरुणाचल सिमायाव सिमाखौ लानानै दावराव दावसि जानाया सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। बन लायनो थाखाय थांनायाव 3 बर' सुबुङा बुजानो गोनां जादों। धेमाजि जिल्ला आसाम अरुणाचल सिमा गगामुखनि 2 नं पाहारपुर गामिनि 3 बर' सुबुंफोरा बुजानो गोनां जादों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा मासिगावआव दै टेंकिनि खामानि मावनो थाखाय दंहैयोमोन। बेयावनो बिथांमोनहा बन लायनो थांदोंमोन। बेयावनो मिरि हारिनि सुबुंफोरा बिथांमोनखौ बन लायनायखौ हेंथा होदोंमोन आरो थिनहरफिनदोंमोन। नाथाय फैबाय थानाय समावनो माखासे थुबुर सुबुङा आखायाव लावथि सिखा बायदि बायदि लानानै फैनानै जाय जेरै हागौ एरै बिथांमोननि सायाव गाग्लोबदों। मा जाहोननि थाखाय सुबुंफोरा गाग्लोबदों बेनि रोखा जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव गगामुख दख'रा बर' फरायसा आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला गामियाव लामानि खामानि जागासिनो दङ। बे लामायाव हा थांजानाय माखासे सुबुंफोरानो जानो हागौ माबा गोरोन्थि साननानै बिथांमोननि सायाव गाग्लोबदों। बेनि सिगां NSPC बिथांखिनि हाजिरा मावग्रा सुबुंफोरखौबो माब्लाबा बाइकखौ हमथानानै हुमखि होनाय माब्लाबा बुनानै हरनाय जाथायफोरा जाबोबाय थानायखौ खौराङाव मोनदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानो रादाय होनाय सोरखारा रादायखौ बावनानै थांबाय नामा? जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो खोथा होनाय बिटिसि सोरखाराव जाख्ल'नायनि अजद होदों VGTC मेम्बारफोरा। चिरां जिल्ला फुलगुरि VGTCनि चेयारमेन दीपांकर दासनि हेंथा सोमावसारदों मेम्बारफोरा। फुलगुरि VGTCनि सिङाव थानाय 23 मेम्बारफोरा अजद होनाय बायदिब्ला चेयारमेन दीपांकर दासआ गरिब दुखिया नखरफोरजों लोगोसे मेम्बारफोरनावबो 5,000निफ्राय लानानै 50,000 रांसिम दाबि खालामदों। जायखौ लानानै UPPL जिल्ला समिति, BJP जिल्ला समिति, GSP जिल्ला समिति, DC, MLA आरो प्रमद बर' बिथांमोननोबो मिथिहोनाय जादोंमोन। नाथाय दान मोनसेनि उनावबो बिथांमोनहा बेनि सायाव जेबो राहा लायाखै। बेनिखायनो सोमावसारनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। मेम्बारफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन गुबुन बिथांखि जेरै MG एनरेगा, IBS बायदि बिथांखिनि थाखाय चेयारमेन दीपांकर दासआ रां दाबि खालामदों। जायनि थाखाय मेम्बारफोरा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायथिदों। IBS बिथांखिनि गेजेरजों VGTCनि मेम्बारफोरा 40 दुखिया नखरफोरनो रांनि अनसुंथाइ होनो थाखाय सायख'दोंमोन। नाथाय दीपांकर दासआ गिबि किस्तियाव मुलाम्फायारिफोरनिफ्राय 5,000 रां दाबि खालामदों होननानै फोरमायथियो। बेनि उनावनो बे बिथांखिया बन्द जादों। जानो हागौ रां मोनैनि थाखायनो बिथाङा बे बिथांखिखौ बन्द खालामनानै दोनदों होननानैबो बुंथिबावो बिथांमोना। बेनि अनगायैबो MG एनरेगानि सिङावबो VGTC मेम्बारफोरनाव 50,000 रां दाबि खालामदों। रां होनो हायिफोरखौ ग्रुपनिफ्राय होखारनायबो जादों होननानै फोरमायथियो। बेबायदिनो VGTCनि चेयारमेना रां दाबि खालामनायनि थाखायनो रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायथियो मेम्बारफोरा। जायनाखि UPPL, BJP आरो GSP जथाय सोरखारा BTCआव जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो रादाय होदोंमोन। बेनिखायनो फुलगुरि VGTCनि चेयारमेनखौ बोख्लायनानै BJP, UPPL एबा GSP दोलोनियानो जायाथों मानो गोदान चेयारमेन होनो थाखाय खावलायदों जाहाथे जयैनो ओनसोलनि आरो रायजो राजाफोरनि खामानि मावनो हायो। उदालगुरि जिल्लानि दैफाङाव मडेल कलेज गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो MP दिलीप सैकिया बिथाङाबो बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानि दैफाङाव मडेल कलेज गायसनजानायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनोज पेगु बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। आरो बुंथियो दि बे मडेल कलेजाव ओनसोलनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोनसिगोन। सिगांनि समाव उदालगुरि, रौतायाव थांनानै सोलोंथाइ लाहैनो गोनां जायोमोन। दा ओनसोलावनो गोजौ सोलोंथाइ लानो हासिगोन होननानै फोरमायथियो। आरो उदालगुरि जिल्लानि दैफाङाव लुजानो गोनां बे मडेल कलेजखौ 15 कौटि रांनि लुफुंनाय जागोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि BPFनि MLA आरो BJPनि MLAफोरनि गेजेराव गोरोबलायनाय जानायनि उनाव
BTC आवबो BPF दोलोनि सायाव नोजोरखौ सोलायनायखौ नुनो मोन्दों। बावैसो सिगां एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा मोनथाम सार्थ'आव जोंनि ओनसोलनि राजखान्थि हान्जा BPF आरो UPPL खौ जयैनो खामानि मावनो थाखाय खावलायदोंमोन। दा प्रमद बर' बिथाङाबो बुंथिदों दि एबसुनि खावलायनायखौ बरायो आरो एबसुनि बुंनायखौ मान होनानै बिटिआरनि 35 लाख बर' सुबुंफोरखौ दैदेनलांनो थाखाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आरो बिटिआर ओनसोलाव अरायनि थाखाय गोजोन लाबोनो थाखाय उननि समाव गासैबो जयैनो खामानि मावलांगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लकसभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया सासे रिजेक्टेड दैदेनगिरि होननानै दानि बिटिसिनि डिपुटि CEM गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंनायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि फिननाय। बिथाङा बुंथिदों दि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौ रिजेक्टेड बुंनो गबिन्द बसुमतारिया जेबो मोन्थाय गैया। आलादा बड'लेण्ड दानायाव गबिन्द बसुमतारीनि जेबो आखाइ गैया। बिथाङा मा लाबोनो हादों? बहा आलादा बड'लेण्ड लाबोनो हादों? बहा गावखुंथाय गोहो लाबोनो हादों होननानै सोंथि खालामफिनो बिथाङा। BSc आरो BTC गोरोबथानि गेजेरजों जि मोननो हादोंमोन बेखौसो फोजोबनो नागिरगासिनो दं होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावो दि भारत संबिजितनि मोनबो आर्टिकेलनि सिङाव बिटिआर एकर्डआ गोग्लैया आरो 6 शेड्युलावबो गोग्लैया। 2003 मायथाइयाव BLTफोरा पार्लियामेन्टआव BTC एक्ट पास खालामदोंमोन, जायनि गेजेरजों BTAD दानाय जादोंमोन आरो बेखौ बेंनो थाखायनो BTC दानाय जादोंमोन, जाय BTCआव गावखुंथाय गोहो दङ होननानै फोरमायथि बिथाङा। नाथाय BTC गोरोबथानि गेजेरजों मोनखानाय गामिफोर 1000निफ्राय 1200खौ आसाम सरकारा दानख'फिननोसो बाउन्डारि कमिसन दादों। बेनि अनगायैबो मोन 16 डिपार्टमेन्टखौ लानानै थांफिनखाबाय, अब्ला BTCआव मा थाबावगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो 1993 मायथाइयाव गोरोबथा खालामनाय BSc एकर्डआव जेबो सिमानि थि गैया होननानै गबिन्द बसुमतारिया बुंथिदोंमोन। बिनि सायावबो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया फिननाय होयोदि BSc गोरोबथा खालामनानै बड'लेण्डनि फाउन्डेसन खुन्थिया गायजेनदोंमोन। BSc एबा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जायाब्ला BTCआबो जायामोन होननानै बुंथियो आरो BScआव सोनाबहा संकस, सानजाहा पास दैमा, बुरलुंबुथुरनि साहा, गंगार हादोरनि खोलाहा गासै गं 2570 गामि मोननो हादोंमोन। नाथाय गोरोबथा जानायनि उनावबो सरकारा BSc गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होयैनि थाखाय गोरोबथा जानायनि 6 दान उनावनो मोनद' टार्म्स एन्ड कन्डिशन होनानै BSc गोरोबथाखौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया डिनाउन्स खालामफिनदोंमोन होननानै फोरमायथियो। फैगौ 15 मार्चनिफ्राय मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादा खुंजागोन। खुंजानो गोनां आनजादखौ लानानै अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आसु आरो सेबाया जथुम्मा जिरायदों। बेयाव बाहागो लानानै आसुनि दैदेनगिरिया फोरमायथिदों दि आनजादखौ COVID-19नि गासैबो नेमखान्थिखौ फालिनानै 15 मार्चनिफ्रायनो खुंनो थाखाय सेबाया थाग थियारि जाबाय। जुदि सोरबा फरायसाया COVID-19 पजिटिभ जायोब्लाबो आनजाद हलाव आलादा खथायाव आनजाद होनायनि राहा खालामनानै होनाय जागोन। बेनि अनगायैबो बोरैबाफोर COVID-19नि थासारिनि थाखाय मेट्रिक आनजाद आरो हाइ माद्रासा आनजादखौ केन्सेल खालामनो गोनां जायोब्लाबो फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर होनानै आरो जाहाथे फरायसाफोरनि एकाडेमिक इयाराबो खहा जाया बेखौबो नोजोर होनानै फरायसाफोरखौ बारहोनायनि राहा लानो थाखायबो सेबाया थियारि होननानै फोरमायथियो। मख'नो गोनांदि मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादाव गासै 4,32,884 फरायसाफोरा आनजादखौ होगोन। COVID-19नि थाखाय मोननै 15 मिरुफोरखौ बांहोनाय जादों। दा गासै 903 मिरुआव आनजादा जागोन। फरायसाफोरनि सिलेबासखौ 40 जौखोन्दो खम खालामनाय जादों। 60 जौखोन्दोनि मादावनो 100 मार्कनि आनजादा खुंजागोन। मिथिहोनाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि पस्ट ग्रेजुएट आरो इन्टिग्रेटेड एम.कम आनजादखौ COVID-19नि थाखाय पस्टपन एबा फावसयथ'नाय जाबाय। आनजादा दिनैनिफ्राय जानो गोनांमोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा गुवाहाटीयाव COVID-19नि गोसारनाया बांनायखौ नोजोर होनानै अफलाइन आनजाद खुंनायखौ फावसयनो थाखाय दाबि दैखांदोंमोन। बेनि सायावनो बिथा खालामनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरआ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि पस्ट ग्रेजुएट आरो इन्टिग्रेटेड एम.कम आनजादखौ फावसयनो थांखि लाबाय आरो आनजादा माब्ला जाफिनगोन बेखौ उननि समाव मिथिहोगोन होननानै नटिसनि गेजेरजों फोरमायथिदों। इसिं सिङाव ओंखाम ओंख्रि संनायजोंल' समखौ हगार हरालासे नखर संसार दानायाव फिसायखौ मदद होनो थाखाय अनुराधा बिथांनि नाजानाय। बिथाङा बाक्सा जिल्लानि कहिकामा गामिनि थागिबि। नखराव फिसा सानै, फिसाय आरो गाव दं। फिसाया गला होयो। नखर संसार दानायाव फिसायखौ मदद होनायजों लोगोसे फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बिथाङा आइजो जानानैबो इ-रिक्सा एबा फिरफिलि सालायबोदों। थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो बिथाङा फिरफिलि सालायबोदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिथाङा सिलाइ मेसिननिबो खामानि मावो, जायखौ लानानै गोग्गानाय फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। आरो आइजोफोरनि मादाव अनुराधायाबो सासे बिदिन्थि होननानै फोरमायथिदों।
जोबनायाव दङ COVID-19 नि आपडेट मैया सानसेयाव 2861 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव गासै 41134 नि देहायाव COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 2861 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। पजिटिभिटि रेटआ 6.96%, अदेबानि पजिटिभिटि रेटआ खमायलांनायखौ नुनो मोनगासिनो दङ। 2861 नि मादाव कामरुप मेट्र'आवनो 599 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों आरो मैया सानसेयाव आसामाव गासै 121 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।